बर' सावथुन नायना मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। थांनाय 5 मार्चआव बर'नि मोनसेल' OTT प्लेटफर्म न्यूबो एपआव बर' सावथुन आर'नाइखौ नुनो मोननाय जाबाय। बेनि थाखायनो गोसो गुदुं रायजो राजाफोरा प्ले स्ट'रआव थांना न्यूबो एपखौ डाउनल'ड खालामनानै नायनो थाखाय खावलायहरदों आर'नाइ रादाबनि गेजेरजों। नाथाय जोंनि बर' हारिया गावनि राव आरो हारिमुखौ सिबिनो गाराखै आरो बेसोर बिदिखौ नाय थाङा itu buyaku नों आंनाव निमाहा बिदों आंनि बै फंबायनाव बिहैथों दहाय फुंनिफ्रायनो ओंखामखौनो जायाखै बियो। नोंनि बे सेरजा सिफुं दामनाया दोनदो। नोंहालाय बे आंनि सेरजा सिफुंजों मा जाबाय थायोब्रा सिंगि? बे सेरजा सिफुंखौ नों आं दामाब्ला नों आं लाखियाब्ला बर'नो सोर खिन्थाबावनो जोंनि फिसा फिसौनो? बे जोंनि मोनसे हारिमु बिमा। माथा उननि सिख्लाबानो दख'ना दानो रोङा नामा? आदालि आं समायनानै खाथियाव थाबा मानो जोनाय मोनो, ओमफ्राय जुलिनि खाथियाव थाबा मानो मोजां मोनोब्रा? हिन्जावखौ मानो लायलै नोंथां? होद मा डेन्जार कुइसनलै बेयो नोंथां। नङा आफा, जों गामियारि मानसि मावनानै दांनानै जाग्रा, जों रावखौबो थगायनोबो रोङा आरो बुंफ्लानोबो रोङा। सोर बेलाय? राकेश दाबो जाया नामाब्रा? फैदोलै एथ' गोबाव खालामो नामा आंनिबो दहायनो जालायसिगौ। खिथाबासो मोनामदों नोंना। आयु बे बेयावसो दांफैबाय थानो टाइम मोनदों। फिसा थानानैबो सेंग्रा गोरलै बायदि। आयु